लोगोफोर दिनै नोंथांमोननो आङो स्टक मार्केटाव इनभेस्टमेन्ट माबोरै खालामनांगो बबे कम्पेनियाव दोननांगो कम्पेनिफोरखौ बबेयाव नागिरना मोनगोन बबे कम्पेनियाव बेसेबां शेयार दोननांगो माखो गिबियाव नायबिजिरग्रोनांगौ बेनि सोमोन्दै आङो डिटेल्स भिडिअ बानायनो नागिरदों सो भिडिअआ एसे गोलाव जागोन नाथाय बहुत इनफरमेटिभ भिडिअ जागोन नोंथांनि थाखाय मानो होननानै बुङोबा नोंथाङा जुदि स्टक मार्केटाव बोरै इनभेस्टमेन्ट खालामो बेनि सोमोन्दै बेसिक बाथ्राफोरखौ मिथियाब्ला नैबे आंनि भिडिअआव बेसिक बाथ्राफोरनि सोमोन्दै डिटेल्स बाथ्रा मिथिनो मोनगोन आरो नोंथाङा दिनैनिफ्राय स्टक मार्केटाव माने शेयार मार्केटाव आरामसे गुबुन गुबुन रोखोमनि कम्पेनिफोरखौ नायगिरनानै बबेयाव दोननांगौ बबेयाव दोननाङा बेफोरखौ गावनो गाव थि खालामनो हागोन गुबुननियाव सोङाब्लासिनो ओके सो बेनिखायनो आङो बेयाव डिटेल्स बाथ्राफोरखौ लिरनानै लाखादों थख' बुंलांगोन एग्जाम्पलनि गेजेरजों एकदम माने बोरै खालामो प्रेक्टिकली देखायलांगोन आरो किन्तु भिडिअआ एसे गोलाव जागोन आरो इनफरमेटिभ आरो इम्पर्टेन्ट भिडिअफोरा एसे गोलाव जाखायो ओके नायनोसै आच्छा भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो मोनसे बाथ्राखौ आङो डिसक्लेमार महरै बुंखानो नांगोन आङो जायफोर कम्पेनिफोरनि सोमोन्दै बुंनो नागिरदों एबा शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिस्टेमनि सोमोन्दै बुंनो नागिरदों आं जास्ट सिस्टेमखौल'सो बुंगोन नोंथांखौ आङो बबेयाव इनभेस्ट खालामनांगो बेनि सोमोन्दै आङो स्टकनि रिकमेन्डेसन नोंथांनो होनो नागिराखै नोंथाङा गावनो गाव डिसिजन लागोन बबे स्टकआव बबे कम्पेनियाव इनभेस्टमेन्ट खालामनांगो बेसेबां स्टक बायनांगो माब्रै बायनांगो माब्रै नायबिजिरनांगो नोंथाङा गावनो एनालाइसिस खालामगोन स्टकफोरखौ आरो गावनो इनभेस्टमेन्ट खालामगोन गावनि रिकमेन्डेसनाव आङो रावनोबो स्टकनि रिकमेन्डेसन होआखै आरो नैबे एकदम फुल्ली एजुकेशनेल पार्पसनि थाखाय बानायनाय मोनसे भिडिअ ओके जों जागायनोसै अब्ला बबे कम्पेनियाव रां दोनथुमनाया मोजां जागोन माब्रै सायख'नो ओके गिबियावनो नोंथाङा स्टक मार्केटाव गिबियावनो नोंथाङा शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनाय सिगाङावनो फंसे बाथ्राखौ मिथिग्रोनांगोन नोंथाङा जेसेबां फैसा इनभेस्टमेन्ट खालामा मानो गुबुन गुबुन सेक्टर आरो गुबुन गुबुन सेक्टरनि गुबुन गुबुन कम्पेनिफोराव नोंथांनि फैसाखौ रानसावनानै दोननांगौ आरोखि मोनसे सेक्टरनि कम्पेनिफोरावनो एबा गुबुन गुबुन सेक्टरनियानो जा जायखिजाया मोनसे कम्पेनियावनो नोंथांनि गासैबो फैसाखौ इनभेस्टमेन्ट खालामजोबनो नाङा माब्लाबा मायबा मोनसे कारनाव बे कम्पेनिया थैलांनोबो हागौ बा बोरैबा डाउन जालांनो हागौ अब्ला नोंथाङा नोंथांनि फैसाखौ मोनफिनाबो जानो हागौ बा नोंथाङा लस जानानै फाननो गोनां जानो हागौ आरोखि दा बेनिखायनो नोंथाङा जुदि गुबुन गुबुन सेक्टरनि गुबुन गुबुन कम्पेनिफोराव रानसावनानै दोनोब्ला मोनसे कम्पेनिया थैनायनि उनावबो गुबुन मोनब्रै मोनबा कम्पेनिया नोंथांनो गोबां प्रफिट होगोन आरो ओभारअल नोंथाङा प्रफिटआवनो थागोन बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि फैसाखौ मोनसे सेक्टरनि मोनसे कम्पेनियावनो दोनस्रानो नाङा गुबुन गुबुन सेक्टरनि गुबुन गुबुन कम्पेनिफ्राव रानसावनानै दोननांगौ आरोखि दाना नोंथाङा बुजि मोनाखै जानो हागौ मा सेक्टरनि बाथ्रा बुंलाबायखोब्रा होननानै आं सेक्टरखौ बुंनि गिबियाव नोंथाङा सेक्टरखौ सायख'ग्रोनांगौ सेक्टर होननानै बुंब्ला नै दा जों सेक्टरखौ नायनोसै सेक्टर होननानै बुङोब्ला जेरैबायदि आईटी सेक्टर बेयाव माखासे कम्पेनिफोर दङ जेरैबायदि नैया इनफोसिस विप्रो टीसीएस एचसीएल टेक बेबायदि बेंकिं सेक्टर जों मिथिगौ बयबो एसबीआई कटक महिंद्रा एक्सिस इंडसइंड एचडीएफसी बायदि बायदि अटो सेक्टर भारत फोर्स आइसार मोटर टीवीएस मोटर टाटा मोटर मारुति सुजुकी बाजाज अशोक लेलैंड हिरो मोटरकॉप बायदि बायदि पीएसयू बैंक माने पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स बैंक पीएनबी बैंक ऑफ बड़ौदा बैंक ऑफ इंडिया यूनियन बैंक बेफोरबायदि इन्फ्रास्ट्राक्चार सेक्टर होननानै बुङोबा नैफोरबायदिया आम्बुजा सिमेन्ट आदानी पोर्टस भारती एयारटेल एक्साइड इंडिया टाटा पावर ओएनजीसी बीपीसीएल रिलायंस अल्ट्राटेक बायदि बायदि गोबां स' बेबायदि नोंथाङा सेक्टरफोरखौ गिबियाव नायग्रोना लानांगौ आरो मोनसे सेक्टरनि कम्पेनियावनो ज्राव दोननो नाङा आरोखि मालाबा आईटी सेक्टरनि मोनसे लाबाय बेंकिं सेक्टरनि मोनसे कम्पेनियाव दोनबाय अटो सेक्टरनि मोजांसिन कम्पेनियाव मोनसे कम्पेनियाव दोनबाय पाब्लिक सेक्टर बेंकनि मोनसे मोजां स्टकआव दोनबाय
इनफ्रास्ट्राक्चारनि गुबुन मोनसे माबा मोनसे मोजाङाव दोनबाय आम्बुजा सिमेन्टफ्रा मोजां भारती एयारटेल मोजां एक्साइड इन्डिया मोजां जोब आरोखि टाटा पावार आदानि पावार्स बेफोर रिलायन्स बेफोर मोजां स्टक फार्मासिउटिकल सेक्टर्सनि मोनसे सिप्ला लुपिन अरबिन्द फार्मा बाय'कन जाइडस लाइफ बेफोर माखासे कम्पानि दङ एफएमसीजी माने फुड सेक्टर कलगेट फुड बा जायखिजाया बेबायदि आरोखि फास्ट मुभिं कन्जुमार जायखिजाया जों जायखौ कन्जुम खालामो ब्रिटेनिया आईटीसी हिन्दुस्तान इउनिलिभार डाबर जोंनि बायदिसिना दुगैनाय साबोन सेम्पु बायदि बायदि हिन्दुस्तान इउनिलिभारफ्राव मोनो डाबर आईटीसी कलगेट मेरिको ब्रिटेनिया इनार्जी सेक्टरनि माखासे मोजां मोजां जेरै टाटा पावार रिलायन्स ओएनजीसी बीपीसीएल एमएनसी सेक्टर माने माल्टीनेशनल कर्पोरेशन जेरैबायदि भडाफोन केस्ट्रल कलगेट बाटा इन्डिया वेदान्त बेफोर निपन कम्युन्स क्यूमिन्स अशोक लेलैंड बायदि बायदि नेस्टल बायदि बायदि प्राइवेट सेक्टर बैंक फेडारेल बैंक एचडीएफसी आईसीआईसीआई येस बैंक बायदि बायदि मेटेल सेक्टर स बेफोरबायदि नोंथाङा नायजोबना लाबानो जाबाय आङो स्क्रिनशटबो लानो हानाय बायदि बेखौनो दोनथ'बाय बेखौ स्क्रिनशट खालामना लाजागोन बेफोर सेक्टर आरोखि स जेसे हायो बे सेक्टरफोरनि मोनसे सेक्टरनि कम्पानिनि आन्दारावनो फैसाफोरखौ इनभेस्टमेन्ट खालामाब्लासिनो बबेयावबा मोनसे सेक्टराव मोननै कम्पानि लाबाय बबेयावबा मोनसे सेक्टरनि मोनसे कम्पानि लाबाय बेबायदि लानांगौ आरोखि दाना जोङो डाइरेक्ट बेयाव दोननाङा जोङो नायबिजिरना ला आईटी सेक्टरनि इनफोसिस कम्पानिया माबायदि जागोन दोननो मोजां जागोन ना जाया जोङो बबेयाव माबोरै नायगोन प्राइसआ बेसेबां थ' बेखौ नोंथाङा जि ब्रकार लाया मानो बे ब्रकारावबो नुगोन आरोखि जेरैबायदि आपस्टक एन्जेल ब्रकिं ग्रोथ धन जिर'दा बायदि बायदि दाना मोजां मोजां ओंखारसोलाबायदों आरोखि आंथ' आपस्टक लायो आपस्टकआबो मोजां चार्जथ' लाखायो एसे एनै खिन्थु आपस्टकआ मोजां आं आपस्टक लायो स' नोंथाङाबो जुदि शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो लुगैदोंब्ला नोंथाङाबो मोनसे ब्रकार एप लाथारनांगोन आरोखि जेरैबायदि आपस्टक आं जेरै लायो नोंथाङाबो बेबायदि मोनसे ब्रकार लाथारनांगोन जि लाया मानो नोंथाङा आं नोंथांखौ रेकमेन्ड खालामा जे आं जि बाहायो बेखौ बाहायनांगौ होननानै खिन्थु आं बाहायो आपस्टकखौ नोंथाङाबो बाहायनो हायो बिदिसो बे नोंथांनि गोसोसो नों माखौ बाहाय गोबां दङ मार्केटाव स' आं आपस्टक बाहायो बेनि थाखाय नोंथाङा जुदि आपस्टकखौ लानो गोसोब्ला नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव नोंथाङा लिंक मोनगोन आपस्टकआव रेजिस्टार खालामनो हागोन बे लिंकआव थुनानै डाउनलड खालामनो हागोन आरो आपस्टकआव माबायदि रेजिस्ट्रेसन खालामो बेनिबो भिडिअ दङ नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआवनो मोनगोन ओके बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय आरो स्टेप बाय स्टेप बे भिडिअ बुंनाय बायदि रेजिस्ट्रेसन खालामना लाबानो जाबाय दाना नायनोसै नेक्स्ट जोङो मा नायबाय फार्स्ट पइन्टखौ नायबाय जोङो फार्स्टआव सेक्टरखौ सेलेक्ट खालामग्रोनांगोन जों बबे सेक्टरनि बबे कम्पानियाव दोनगोन हमना जोङो लाग्रोबाय आईटी सेक्टरनि इनफोसिसआव दोनगोन जोङो इनफोसिसखौ नायनांगोन बियो माबायदि कम्पानि बिनि मार्केट केपआ माबायदि मोजां मोजां रिटार्न होदोंना होआखै बेफोरबायदि गासै बाथ्राखौ जों नायनांगोन नालाय जोङो माबायदि नायगोन जों एसे उनाव सावरायगोन दाना जोङो दुइ नाम्बार पइन्टआव जों नायनांगोन दुइ नाम्बार पइन्टआव जों नायनांगोन सेलेक्ट टप मोस्ट अर एक्टिभ कम्पानिज दाना जि सेक्टरनिनो कम्पानिया नाया मानो बे सेक्टरनि टप कम्पानिखौ सायख'नांगौ आरोखि जेसे हायो अब्ला नोङो बांद्राय सिंथाराव हाबालासिनो नोङो इनभेस्टमेन्ट खालामनो हायो आरोखि एसेबां नोङो फान्डामेन्टेल एनालाइसिस खालामनांगौनि गोनांथि गैया जेब्ला नोङो मोनसे सेक्टरनि टप कम्पानिखौ सेलेक्ट खालामगोन आरो मोस्ट एक्टिभ कम्पानिफोर थायो मोस्ट एक्टिभ कम्पानिफोरखौ जेब्ला नों सेलेक्ट खालामगोन नोङो बे कम्पानिनि सिङाव थांनानै माखासे फान्डामेन्टेल एनालाइसिस खालामब्लाबो जायो आरोखि बिनि पिइ रेशिय' बिनि माने बेलेन्स शीट बिनि माने प्रमटार्सनि हल्डिं बिनि बेलेन्स शीट ओमफ्राय बेबायदि माखासे नायाब्लाबो जायो आरोखि नोङो जुदि नोङो मोनसे सेक्टरनि टप मोस्ट कम्पानिखौ सेलेक्ट खालामोब्ला अके दा नोङो जुदि गोदान माबा मोनसे स्मल केपनि कम्पानि नों जुदि इनभेस्टमेन्ट खालामनो गोनां जायोब्लासो नोङो एकदम गोथौयै फान्डामेन्टेल एनालाइसिस खालामनो गोनां जायो खिन्थु नोङो मोनसे सेक्टरनि टप मोस्ट कम्पानि मोस्ट एक्टिभ कम्पानिसखौ नोङो जुदि सेलेक्ट खालामोब्ला नोङो एसेबां फान्डामेन्टेल एनालाइसिस खालामनांगौनि गोनांथि गैया डाइरेक्ट दोननो हायो आरोखि ओमफ्राय 3 नम्बराव जों नायनांगोन 3 नम्बराव पास्ट रिटार्न्स अफ डिफरेन्ट टाइम्स फ्रेम गुबुन गुबुन टाइम फ्रेमाव बे कम्पानिया जाय कम्पानिखौ नोंथाङा सायख'नो नागिरदों दोननो नागिरदों बे कम्पानिया गुबुन गुबुन टाइम फ्रेमाव बेसेबां रिटार्न होदों इनभेस्टरफोरनो थांनाय 1 मासाव बेसेबां रिटार्न होदों थांनाय 3 मासाव बेसेबां रिटार्न होदों बियो थांनाय 5 मास थांनाय 10 मास थांनाय 5 मास थांनाय 5 बोसोर 1 बोसोराव बेसेबां रिटार्न होदों इनभेस्टरफोरनो बेखौ नायनांगौ बेखौ जोङो बनायनांगोन बेखौ जों जि ब्रकार लागोन बे ब्रकार नायनो हायो जेरैबायदि आपस्टक एन्जेल ब्रकिं जिर'दा बायदि बायदि आं आपस्टकआव नायनानै देखायगोन नोंथांमोननो कन्टिनिउआस ग्रोथ एभ्रि इयार इन चार्ट कन्टिनिउआस ग्रोथ जानांगौ आरोखि बे
नों जाय स्टकखौ जि सेक्टरनि जि कंपनीखौ सायख'आ मानो बे स्टकआ बे कंपनीनि ग्रोथआ कन्टिन्युअस ग्रोथ जादोंना जायाखै बेखौ चार्टआव नायनांगोन आरोखि ओमफ्राय आरो एन्ट्रि लानो थाखाय नोङो मोनसे जिनिसखौ नायबावनांगोन नोङो हाउ टु एन्ट्रि ओके एन्ट्रि लानो थाखाय नोङो मोनसे जिनिसखौ नायबावनांगोन बेयो जाबाय मा 52 weeks हाइखौ नायनांगोन आरोखि 52 weeks हाइ 52 weeks हाइखौ बहा नायनांगौ बबे नायनांगौ बोरै नायनांगौ आं बेखौ देखायगोन अके दाना जोङो मोनसे कम्पानि सायख'नोसै नङा होमबा जोङो मोनसे कम्पानि सायख'नोसै जोङो मा कम्पानिखौ सायख'नो जेनेबा दे जायखिजाया मोनसे लाजायो आईटी सेक्टर बैंकिं सेक्टर अटो सेक्टर पाब्लिक सेक्टर बैंक इनफ्रास्ट्राक्चार जोङो इनफ्रास्ट्राक्चार जोङो जायखिजाया मोनसे लानो दे आं रेन्डमलि खनखांबाय टाटा पावारखौ लानोसै आङो बेयो इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरनि मोनसे कम्पानि टाटा पावार दाना जोङो टाटा पावारखौ नायनि बेनि मार्केट केपआ बेसेबां बेसेबां कौटि थाखानि कम्पानि बेसेबां रिटार्न होदों बिनि कन्टिन्युअस ग्रोथ जादोंना जायाखै थांनाय 1 बोसोर थांनाय 5 बोसोर थांनाय 3 मास 1 मासाव ना माने नैफोर केटेगरिखौ जों नायजोबनि आरोखि नैबे गासैबो जिनिसफोरखौ नायनि जोङो टप मोस्ट कम्पानिखौथ' जाबाय टप मोस्ट कम्पानिखा बेयो जेनेबा खिन्थु गिबियावनो आं सायख'ना खिथिग्रोनि सेक्टरखौ नोङो बबेयाव नायनो जोङो सेक्टरखौ बबेयाव नायग्रोना मोनगोन बे सेक्टराव मा कम्पानि दं बोरै मिथिगोन बेखौ नायग्रोनि एसे एडभान्स जादोंमोन बुंनाया जोङो आईटी सेक्टरखौ नायनि नङाबा जों इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरखौ नायनि दे टाटा इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरखौ जोङो नायनि इनफ्रास्ट्राक्चार सेक्टराव मा कम्पानि दङ बोरै मिथिगोन दानाबा बेनि थाखाय नोंथाङा मोनसे वेबसाइट एबा मोनसे एप्लिकेशन डाउनलड खालामनांगोन एप्लिकेशनखौ आङो जेबो रिकमेन्डेसन खालामाखै आङो रेफारबो खालामाखै प्रमोशनबो खालामाखै आं जास्ट नोंथांनि हेल्पनि थाखाय बुंदों आं बाहायो बेनि थाखाय नोंथाङा मानि कन्ट्रल होननाय मोनसे एप डाउनलड खालामनानै ला बेयाव नोंथाङा गासैखौबो मोनगोन आङो मानि कन्ट्रल एपखौ बाहायो आरो बे सेक्टरफोराव मा कम्पानि दङ टप मोस्ट कम्पानिफ्रा मा बे सेक्टरनि आन्डाराव बेफोरखौ आङो बे मानि कन्ट्रल एपनि गेजेरजों नायो दा आं नायनानै देखायनि वेबसाइटआव मानो होनबा आं मबाइलजों खालामाखै नालाय भिडिअखौ मबाइलजों खालामबाबो एखे नैबे जाबाय मानि कन्ट्रल एप नुनायाव एसे आलादा जागोन नाथाय पइन्ट्सफोरखौ नोंथाङा नायगिरबानो जाबाय आरोखि नैबे जाबाय मानि कन्ट्रलनि नोंथाङा इन्डियान इन्डाइसेस होननाय मोनसे अपसन मोनगोन बेयाव थुबानो जाबाय बेयाव थुनाय लोगो लोगो नैबायदि माखासे माबाफोरखौ मोनगोन आरोखि माखासे सेक्टरफोरखौ मोनगोन आरोखि नै सेक्टरफोरखौ आं देखायनोसै सेक्टरफ्रा नैबायदि गोगोम नुजाजोबगोन आरोखि स्क्रिनाव मबाइलनि स्क्रिनाव देखायनो आंना लडिं जागासिनो नायदो दाना बेयो मानि कन्ट्रल नोंथाङाबो नोंथांनि मबाइलावनो प्ले स्टरनिफ्राय मानि कन्ट्रल एपखौ डाउनलड खालामनानै बे जिनिसखौ नायनो हागोन दाना जोङो नायनोसै इनफ्रास्ट्राक्चार नै निफ्टि अट' माने बेफोर सेक्टर आरोखि निफ्टि आईटी निफ्टि पिएसइउ निफ्टि फिन सार्भिस निफ्टि फार्मा जों माखौ इनफ्रास्ट्राक्चारखौ नायनो नागिरदोंमोन ना इनफ्रास्ट्राक्चार जों नागिरनाय निफ्टि इनफ्रायाव थुबाय निफ्टि इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरनि सिङाव माने निफ्टि इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरनि आन्डाराव मा कम्पानिफोर दङ बे गासैबो फैजोबगोन आरोखि जों दा आं थुबाय इनफ्रास्ट्राक्चार नै दाना फैजोबबाय दाना इनफ्रास्ट्राक्चार सेक्टराव मा कम्पानि दं गासैबो फैजोबबाय नै एसीसी आदानी पर्स अंबुजा सिमेन्ट अपोलो हस्पिटल अशोक लेलैंड बालकृष्ण इंडिया बीपीसीएल भारती एयारटेल कंटेनर कर्प डीएलएफ एक्साइड इंडिया गेल ग्रासिम बेबायदि माखासे जेसेबां कम्पानि दङ ओएनजीसी एनटीपीसीफ्राबो गोलैजोबो पेट्रोनेट एलएनजी पावर ग्रिड कर्प रिलायंस श्री सिमेन्स रामको सिमेन्ट टाटा पावर अल्ट्रा टेक सिमेन्ट गासैबो माने इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरनि नैबे सेक्टरनि आन्डाराव जेसेबां कम्पानि दं गासैबो फैजोबबाय दाना टप मोस्ट कम्पानिखौ नायनो हायो जोङो सायाव नायबानो जाबाय बयनिख्रुइबो टप मोस्ट कम्पानि होननानै बुङोबा नै एसीसीया दाम गोसा नै बिराद बेसेना गोसा बेनि एलटिभिखौ नायदो बारा नङा नै 2661 रुपिसल' जोङो हायो एपोलो हस्पिटालनि प्राइसआ नैबे 6207 रुपिस दाना जोङो मोजां मोनसे कम्पानि ला मोस्ट एक्टिभनि गेजेराव टाटा पावार मोनसे मोस्ट एक्टिभ जों टाटा पावारखौ नायबाय मोस्ट एक्टिभ नंगौना नङा जों नुगोन आरोखि दाना नायबाय स्टेप बाय स्टेप थांगासिनो दङ नङा होमबा नोंथाङा नोंथांनि मबाइलाव नोंथांनि मबाइलाव बे मानि कन्ट्रल एपखौ डाउनलड खालामनानै लाबाय जेबो फैसा नाङा ओमफ्राय इन्डियान इन्डाइसेस होननाय मोनसे अपसन दं बेयाव थुबाय थुनाय लोगो लोगो गासैबो नैबे सेक्टरफोरखौ नुजोबगोन बे सेक्टरनि इनफ्रास्ट्राक्चार जायखिजाया सेक्टराव थुदो
आं दा इनफ्रास्ट्राक्चाराव थुबाय निया इनफ्रास्ट्राक्चार सेक्टराव इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरनि कम्पानि माखासेफ्रा फैजोब्बाय आं दा बे इनफ्रास्ट्राक्चार सेक्टरनिनो टाटा पावार होननाय कम्पानियाव आङो थुबाय जों नायनोसै बेनि सिङाव हाबलांसै बे मोजां कम्पानि नंगौना नङा ओमफ्राय जों दाना नैबे जिनिसफोरखौ नायनोसै जोंनि पइन्ट्सफ्रा मा जोङो टप मोस्ट मोनसे कम्पानि जों सायख'बाय इनफ्रास्ट्राक्चारनि सिङाव थानाय मोनसे कम्पानि दाना जोङो पास रिटार्नखौ नायनोसै गुबुन गुबुन टाइम फ्रेमाव 1 मासाव 3 मासाव 1 बोसोराव 3 बोसोर 5 बोसोराव बेसेबां रिटार्न होदों इनभेस्टरफोरनो जों बेखौ नायनांसिगोन जों दा नायनोसै नै जों खुलिबाय टाटा पावारखौ नेटआ स्ल' जादों अब्ला बिनि प्रेजेन्ट प्राइसखौ जों कारेन्ट प्राइसखौ जों नुबाय निया 448.65 रुपिस ओमफ्राय दाना जोङो नायनोसै जोंनि पइन्टफ्रा मामोन नै जों दा नै 3 नम्बरखौ नायनोसै पास्ट रिटार्न्स अफ डिफरेन्ट टाइम फ्रेम्स गुबुन गुबुन टाइम फ्रेमाव बियो इनभेस्टरफोरनो बेसेबां प्रफिट होदों नोंथाङा ओरै गाहायथिंगालै स्क्रल आप खालामलां नैबे जाबाय चार्ट बियो चार्टखौ आं एसे उनाव देखायगोन गुबुन गुबुन टाइम फ्रेमाव बे कम्पानिया इनभेस्टरफोरनो बेसेबां रिटार्न होदों बेखौ जों नायनो गाहायाव थांबाय था नै गाहायाव थांबाय थानायाव नुगोन नोंथाङा नैबायदि मोनसे रिटार्न होननाय मोनसे नुगोन मबाइलाव एसे बेलेग ओंखारनो हागौ जायखिजाया नैबायदि नै पारफरमेन्स होनना ओंखारदों जियानो जा बेखौ गाहायाव थांबानो नुगोन आरोखि रिटार्न्स होननाय दाना जों नायनोसै नै रिटार्न माबायदि रिटार्न्स होदों बे नैबे थांनाय 1 उइकआव नैसेबां रिटार्न होदों आरो नायलांबाय थानोसै लास्ट 1 मान्थआव 4.25% रिटार्न होदों जुदि नोंथाङा 100 थाखा दोननाय होनबाबो 5 रां मोनबायमोन आरोखि 3 मान्थ्सआव बियो रिटार्न होदों 16.70% ओमफ्राय 1 इयाराव होदों नै 1 ओमफ्राय नै 1 इयाराव नायदों 1 इयाराव 100.16% माने 100 थाखा दोननाय मोनबा थांनाय बोसोराव 100 थाखा दोननाय मोनबा देग्लाय 200 जाबायमोन बियो थांनाय बोसोराव 1 लाख दोननाय मोनबा देग्लाय 2 लाख जाबायमोन बियो अब्ला लास्ट 3 इयार्सआव बेसेबां प्रफिट होदों बियो लास्ट 3 इयार्सखौ नायदों निया लास्ट 3 इयार्सआ नैबे बियो बेसेबां प्रफिट होदों 263.57% रिटार्न होदों अब्ला नायदो डाबलनिबो बारा नोंथाङा जुदि 100 थाखा दोननाय मोनबाबो 3 बोसोराव नोंथाङा दिनै 250 थाखा लाब मोनबायमोन होमबा नायदो ओरैबायदि इन्टारेस्टिं अब्ला बिराद मोजां जागोन ना जाया बियो जानोबो हागौ आरोबाव नायनो दंबावो मानो होनबा आसोल बाथ्रा मोननैयानो दंबावो नैबे मोननै पइन्ट दंबावो बे मोननै पइन्टआबो फुलफिल जायोब्लासो नोंथाङा दोननो हागोन अब्ला जोङो नेक्स्ट पइन्टखौ नायनोसै नेक्स्ट पइन्टआ मा जोंना कन्टिनिउआस ग्रोथ जादोंना जायाखै जों बेखौ नुगोन बबेयाव जों बेखौ चार्टआव नुगोन जों बेखौ बबेयाव नुगोन 4 नाम्बारखौ नैबेखौ कन्टिनिउआस ग्रोथ एभ्रि इयार जादोंना जायाखै जों बेखौ बबेयाव नुगोन जों बेखौ नायनोसै अके 4 नाम्बार पइन्टखौ जों नायनोसै बेनि चार्ट नुखागोन बेयावनो मानि कन्ट्रलावनो बेयाव नायनाय नङाबा नोंथांनि ब्रकार आपस्टक एन्जेल ब्रकिं नोंथाङा जेराव लायो जिखौ लायो बेयावनो नुगोन दाना नायदो नै माने ओरैबायदि कन्टिनिउआस ग्रोथ माने ओरैबायदि नैबेथ' मा जाहैबाय बेसेबांनि बियो नै सिङाव थु नोंथाङा नैयाव थु नैबे सानसेनि नैबे 1 मान्थखौ नायदो 1 मान्थआव बियो माबायदि 1 मान्थआव नै 1 मान्थआव नायदो जेबो ग्रोथ जायाखैना 1 मान्थनि चार्टआ नैबायदि थांनाय माहायाव दोननायबाबो बे बा नै लास्टसिम दिनैसिम नोंथाङा जेबो प्रफिट मोननाय नङामोन खिन्थु लं टार्मनि थाखाय दोनगोन नालाय बा मास मोननै मास मोनथाम 6 मास 1 बोसोरनि थाखाय दोनगोन नालाय नोंथाङा 1 मासाव जेबो नङा होमबा जों नायनोसै दानाबा नै 6 मान्थखौ नायनोसै 6 मान्थआव बे बेसेबां रिटार्न होदों लास्ट 6 मान्थआव नेटनि प्रब्लेम जादों एसे नै 6 मान्थनि दहाय जों नै रिटार्नखौ नै गाहायाव नायदोंमोन ना 6 मान्थआव बेसेबां रिटार्न होदोंमोन बियो 6 मान्थनि हिसाब दंना गैयामोनथाय 6 मान्थआव बेसेबां रिटार्न होदोंमोनथाय माबायाव थाखो मबाइलाव मोजां रोखा रोखा नुथारो रिटार्न पारफरमेन्स नै 6 मान्थनिथ' हिसाब गैया 3 मान्थसनि दंमोन 16% 6 मान्थनि गैया नै नायदो कन्टिनिउआस ना 6 मान्थ सिगाङाव दोननायबा बेसेबां प्रफिट मोनबायमोन 6 मान्थनि सिगाङाव बिनि बेसेना नै बेसेबांमोन नायदो बिनि बेसेना नैसेबांमोन माने नैबेथिं नायजां नैबेथिं नाय 6 मान्थनि सिगाङाव बिनि बेसेना 236 मोन दिनै बिनि टाटा पावारनि बेसेना नै 449
माने 450 नि खाथियाव बानायदो 6 मान्थनि सिगाङाव दोननायबाबो नोंथाङा बेसेबां प्रफिट मोनगौमोन 200 थाखाया दोनै 400 थाखा जाहैबायमोन 6 मान्थनि सिगाङाव दोननायबाबो होमबा जों 1 बोसोरनि रिटार्नखौ नायनोसै दहायबो नायबाय जों चार्टआव नायदो आरो चार्टआव माखौ नायदो जोङो कन्टिनिउआस ग्रोथ ओरैबायदि जादोंना जायाखै पेटार्ना चार्टनि पेटार्ना कन्टिनिउआस ग्रोथ ना माब्लाबा ओरै गोजौ थांनानै माब्लाबा ओरै गाहायाव फैफिदों नामा बिराद गिदिर गाहायाव फैदों नामा बे जिनिसखौ नायनांगौ आरो नै 1 बोसोरनि चार्ट 1 बोसोरनि चार्टआवबो जों नायोब्ला एकदम कन्टिनिउआस ग्रोथ आरोखि अब्ला जोङो 5 इयार्सखौ नायनोसै 5 इयार्सआव कन्टिनिउआस ग्रोथ जादोंना जायाखै बे कम्पानिनि शेयार प्राइसआ अब्ला नायदो जादोंना कन्टिनिउआस ग्रोथ जादों नैबे जा मेक्सिमाम माने 2020 माने 1 सेकेन्ड आरो मोनसे थुना लाबावनि आङो नेटनि प्रब्लेम जादों एसे नायदो 2000 मायथाइयाव बेनि प्राइसआ नैसिबांमोन 30 रुपिसमोन 20 बोसोर सिगाङाव दोननाय होनबा नोंथाङा नैबेसेबां प्रफिट मोनगौमोन कन्टिनिउआस ग्रोथ जाबाखै खिन्थु जोङो लास्ट 5 बोसोरखौ नायनांगौ आरो लास्ट 5 बोसोराव कन्टिनिउआस जादोंना जायाखै जों दहाय लास्ट 5 इयार्सखौ नायबाय नैबेखौ एकदम कन्टिनिउआस ग्रोथ जादों लास्ट 20 इयार्स माने कम्पानिया गायसन जाजेननायनिफ्राय दिनैसिम बेसेबां प्रफिट होखो नायदो अब्ला साननांगोन इखौ जोङो खिन्थु बेखौ मानि कन्ट्रल होननायनि बादै आरो गुबुन मोनसे एबाव नायोबा नुयो टिकार टेब होननाय जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बेसेबां प्रफिट होखो बेखौबो हमनो हायो टिकार टेब होननाय मोनसे एबाव बेबो दं नोंथाङा बेखौ डाउनलड खालामना लानो हायो थेवबो जों बेयाव साननांगोन नै जागायजेननायाव बे कम्पानिनि प्राइसआ नै ओरै नायदो ओरै इथिंजाय 3 रुपिसमोन दिनै बे कम्पानिनि शेयारनि दामा नै 450 आरोखि ओरैबायदि होमबा नायदो ओरैबायदि अब्ला बेयो जोङो प्राय जोंनि बे केटेगरिफोरखौ फुलफिल जानाय मोनदोंना नैबेबो मोजां कन्टिनिउआस ग्रोथ जादों बेबो लास्ट 5 इयार्स आरो माने फार्स्ट टु लास्ट खनसे नायनांगौ जागायजेननायनिफ्राय कन्टिनिउआस ग्रोथ जादोंना जायाखै आरो कन्टिनिउआस ग्रोथ जुदि जागायजेननायनिफ्राय जायाखैब्ला लास्ट 5 इयार्सनिफ्राय जादोंना जायाखै बेखौबो नायनांगौ बेयावबो मथा मथि जोंनिया फुलफिल जाबाय ओमफ्राय लास्ट मोनसे एन्ट्रि दाना कम्पानिया थिगानो दंजोबो हाबनो हाथावथाव इनभेस्टमेन्ट खालामनो हाथावथाव दाना पारफेक्ट एन्ट्रि टाइमा माब्ला जागोन बेखौबो नायनांगौ आरोखि पारफेक्ट एन्ट्रि टाइमखौ नायनो थाखाय नोंथांनि ब्रकारावबो नायनो हायो बा बेयावबो नायनो हायो आरोखि दा आं ब्रकाराव नायनोबो देखायगोन नैबे मानि कन्ट्रलावबो देखायनि बेखौ नायनो थाखाय नोंथांनो नैबेखौ नायनांगोन पारफेक्ट एन्ट्रिखौ नायनो थाखाय नैबेखौ नायनांगौ आरोखि 52 विक्स हाइखौ नायनांगौ आरोखि 52 विक्स हाइ पारफेक्ट एन्ट्रि मा जाखोथाय लिरजाले दाना पारफेक्ट एन्ट्रि टाइमखौ नायनो थाखाय मिथिनो थाखाय नैबे जिनिसखौ नायनांगौ 52 विक्स हाइखौ नायनांगौ आरो बे 52 विक्स माने बोसोरसेयाव मेक्सिमाम बेसेबां गोजौसिम थांखो बे कम्पानिनि शेयार प्राइसआ बेखौ नायनांगौ आरोखि दा बेखौ नायोबो नुयो आरोखि 52 विक्स हाइ होननानै थायो बेयाव लिरनाय 52 विक्स हाइ 52 विक्स हाइ नैबे मोनसे जिनिसा 52 विक्स हाइ 52 विक्स हाइ दा बेसेबां दं आरो मेक्सिमाम बेसेबां थांखो बे बोसोराव गोजौआव थांना बेसेबां गाहाय फैफिनखो नैया 464 थांनानै फैबाय बियो दा होमबा कारेन्ट प्राइसआ बेसेबां कारेन्ट प्राइसआ नै 448 नै मा बिराद मोजांसिन नायनो मोजां आरोखि नै मोनसे सार्टखौ नायदो नैबे मोनसे हांखोखौ नुदोंना बे हांखोआ जाबाय 52 विक्स हाइ आरोखि मेक्सिमाम बेसेबां गोजौ थांखो नै 646 गोजौ थांनानै एसे गाहायाव फैना दं आरोखि नैबे जाबाय डे नैबे डे रेन्ज डेनि सानसेयाव बेसेबां गोजौ थांनानै बेसेबां गाहाय फैफिनखो दा कारेन्ट प्राइसआ दङ 448 आरो मेक्सिमाम गोजौ बेसेबाङाव थांना फैखांखो बियो खनसेबाव माने 464 आरोखि बेखौ जेसेबां हायो गाहायाव फैनायखौ नायनांगौ आरोखि ओरैबा दा बेसेबां पार्सेन्ट गाहायाव फैनानै दं बियो अब्ला जोङो केलकुलेटाराव दिहुनना नायनांगोन नै आं केलकुलेटाराव दिहुनना नायनोसै एसे साननानै देखायखानो नङा होमबा
बुजि मोनथारगोन होमब्लाना नै आं केलकुलेटर दिहुनबाय केलकुलेटराव नायदो दाना केलकुलेटराव नायनोसै जोङो मेक्सिमाम बेसेबां थांखो नै नैबे 464 सिम थांबाय 464 सिम थांबाय दानख' दा कारेन्ट प्राइसआ बेसेबां कारेन्ट प्राइसआ नैबे 448 अब्ला जों नायनोसै नै 16 रुपिस डाउनाव फैनानै दं आरोखि 16 रुपिसआ बेसेबां पार्सेन्ट जागोन नैबे मेक्सिमामनि बेखौ नायनोसै जोङो नङा होमबा रुपिस राननाय 464 सानजाब 100 अब्ला 3% गाहायाव फैनानै दंफायो आरोखि अब्ला नोङो दा बायनो हायो आरोखि आरो मोनसेबाव मोजां जिनिस नायनांगौ मा बेखौ ब्रकाराव नायनांगौ आं ब्रकाराव देखायनोसै नोंथाङा जि ब्रकार लाया मानो माने जि एप लाया मानो शेयार मार्केटनि थाखाय जेरैबायदि आपस्टक एन्जेल ब्रकिं बायदि बायदि नैबे आपस्टक जरा जों टाटा पावारखौ नायगिनोसै बबेयाव नायगोन दा नैबे आपस्टक नालाय नै दाजाबसिन दंना बे दाजाबाव मबाइलाव दाजाब थायो बे दाजाबाव थुनानै टाटा पावारखौ सार्च खालामदो टाटा पावार थुबाय आं टाइप खालामबाय गाहायाव फैगोन नोखा नै फैबाय आं दाना बेयाव थुबाय बेयाव थुनानै जों नायनोसै मेक्सिमाम गोजौ थांनानै एसे गाहायाव फैनायखौ नायनांगौ आरोखि जेब्ला मेक्सिमाम गोजौ थांनानै एसे गाहायाव फैगोन जेसेबां गाहायाव फैगोन एसेबांनो मोजां आरोखि नैबे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामखांनायनि उनाव बे क्राइटेरियाखौ गासैखौबो फुलफिल खालामखांनायनि उनाव जेसेबां गाहायाव फैगोन एसेबांनो बायनायनि थाखाय सुबिदा आरोखि दाना जों नायनोसै बे टाटा पावारा दिनै बा गाबोन बायथावना जानानै दंना गैया अके दाना जों चार्टखौ नायनोसै एसे गिदिर खालामनानै आं होनोसै नैबे जाबाय चार्ट ओमफ्राय चार्टखौ मोनसे जिनिसखौ गोसो होनांगौ चार्टआव नैबे टाइम फ्रेमखौ नुदोंना नैबे 5am माने 5 मिनिट्स बेखौ दैलि टाइम फ्रेम होनांगौ आरो नैबे डे टाइम फ्रेम 1 डे टाइम फ्रेम बा 1 मान्थ टाइम फ्रेमाव होनांगौ नङाबा 1 उइक टाइम फ्रेमाव होनांगौ आरोखि बेखौ गोसोआव लाखिथारनांगौ आरो लं टार्म इनभेस्टमेन्ट एबा मास मोनथाम मास मोननै मास मोनब्रै बोसोरसे बोसोरनै बोसोरबा 10 बोसोर बेबायदि गोलाव समनि थाखाय इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय बे टाइम फ्रेमखौ दैलि टाइम फ्रेम एबा उइकलि टाइम फ्रेम नै बेयावनो दंखायो नैया 1 डे टाइम फ्रेम 1 उइक आरो 1 मान्थ बेखौ होनांगौ आरोखि ओमफ्राय आं दा 1 डेखौ होबाय 1 उइकखौ खेनसे होना नायनि नै 1 उइकखौ आं होबाय 1 उइकखौ नायोबा नै 1 उइकआव मेक्सिमाम गोजौ जाना दंना मेक्सिमाम गोजौ जाना दङ 1 उइक टाइम फ्रेमाव आं 1 डेखौनो होनोसै 1 डे टाइम फ्रेम होबाय नै 1 डे टाइम फ्रेम होना नायोब्ला एकदम टपाव दं आरो माने मटा मटि 52 उइक्स हायाव दङ आरोखि प्राइसआ माने 52 उइक्स हायाव बायनोबो हायो अब्लाबो खोब गिदिर गोरोन्थि जासोगारा खिन्थु जेब्ला नोंथाङा नैबायदि ट्रेन्ड दङ ना एकदम माने कन्टिनिउआस ग्रोथ जादोंना ओरै एसे डाउनाव फैनायखौ नायनांगौ आरोखि नै एसे डाउनाव फैहांबायना साननै डाउनाव फैबाय नैबेथ' दैलि टाइम फ्रेम लाबोनानै दि माने दैलि टाइम फ्रेम नै मेक्सिमाम नै इसेबां थांबाय आरोखि दा एसे डाउनाव फैनानै नै इसेबां दंफैयो आरो प्राइसआ नैबे मेक्सिमाम बेसेबां जाना दङ नैबे प्राइसआ नैखिनियाव नैबे मेक्सिमाम बे 646 सिम थांनानै एसे गाहायाव फैना दंफैयो आरो इसेबां गाहायाव फैदेरबावोबा आरो मोजां आरोखि बायनो नै इसेबां गाहायाव फैलाबायोबा साननैसिम नेजायो बा बेबायदि नायगिरनांगौ गुबुन गुबुन कम्पानिनि शेयार मोनो नामा बेबायदि नायगिरनांगौ आरोखि एसे माने मेक्सिमाम 52 उइक्स हायाव थांनानै एसे गाहायाव फैनानै थाफैनाय माने कम्पानिनि स्टकखौ नायनांगौ आरोखि दा थेवबो बेयावबो लाजायो आरोखि नैबे बायथावना जानानै दं बायनो हायो आरोखि बेफोरबायदि खिन्थु आं नोंथांखौ बुंखादों गिबियावनो बुंदोंमोन दाबो बुंगोन आङो नोंथांनो स्टक्सआव इनभेस्टमेन्ट बा कम्पानियाव इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय कम्पानिनि रेकमेन्डेसन होनाय भिडिअ नैबे नङा आं कम्पानिनि रेकमेन्डेसन होआखै नोंथाङा बेयावनो बायथारनांगौ बेबायदि आं बुङाखै जास्ट आं सिस्टेमखौल'सो बुंदों बेबायदि सिटुएसनाव बेबायदि क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामोबा बायनो हायो आं बेखौसो बुंदों नाथाय नोंथाङा बेयावनो इनभेस्ट खालामनांगौ बेयावनो बायनांगौ होननानै आङो बे स्टकफोरखौ रेकमेन्डेसन नोंथांनो होआखै आरोखि अके दा नोंथाङा बुजिबाय जानांगौ एकदम डिटेल्स ना मोजां बुजि मोनदों जानांगौ थख' थख' सावगारिनि गेजेरजों माने पइन्ट्स टु पइन्ट्स आं बुजायबाय नङा होमबा दा जोङो मोन 6टा क्राइटेरिया नायबाय गिबियाव मा नायखो जोङो सेक्टर गिबियाव सेक्टरखौ सायख'नांगोन नोङो मा सेक्टरनि कम्पानिखौ
कम्पेनियाव नों इनभेस्टमेन्ट खालामगोन माखासे सेक्टर दङ नेक्स्टआव नों नायनांगोन बिनि माने टप मोस्ट कम्पेनि बे सेक्टरनि एबा मोस्ट एक्टिभ कम्पेनिखौ सेलेक्ट खालामनांगो ओमफ्राय बेखौ दाना नायबिजिरनांगो थांनाय गुबुन गुबुन टाइम फ्रेमाव बियो इनभेस्टरफोरनो बेसेबां रिटार्न होदों बेखौ नायनांगो ओमफ्राय नेक्स्ट नायनांगो बिनि चार्टआव नायनांगो बे कम्पेनिनि माने चार्टआव नायनांगो जे बे कन्टिनिउअसलि ग्र' जादोंना जायाखै एभ्रि इयार एभ्रि मान्थ एभ्रि 5 years बा एभ्रि 5-6 monthsआव बियो कन्टिनिउअस ग्र' जादोंना जायाखै बेखौ नायनांगो ओमफ्राय नैबे पारफेक्ट एन्ट्रिखौथ' दहाय बुंखाबाय पारफेक्ट एन्ट्रिया नोङो नायनांगो आरोखि मेक्सिमाम माने 52 weeks हाइनि एसे गाहायाव फैना थानायखौ नायगोन जेसेबां गाहायाव फैगोन एसेबांनो मोजां आरोखि 3% 4% 5% गाहायाव मोनोब्ला बायखानांगो आरोखि स' बेबायदि आरोखि सिस्टेमफ्रा स' नोंथाङा बुजिबाय जानांगौ दाना मारै बायो बेखौबो आं देखायनोसै दाना आं नै आपस्टकआव देखायनोसै नै गिबियाव नोंथाङा हमना ला आपस्टकखौ बायनोसै आरोना नै आपस्टकखौ आं बायनोसै जेनेबा आं नै आपस्टकखौ नै दाजाबाव थुबाय ओमफ्राय आं नै चार्ज खालामबाय खनसेबो देखायबावनि टाटा पावार ओमफ्राय बेखौ आं नै दाजाबाव थुनानै नै एडआव थुनानै एड खालामना लानांगौ आरो नोंनि वाच लिस्टआव आं नैखौ एड थुबाय नै दाना बे आंनि लिस्टआव फैबाय वाच लिस्टआव दाना बेयाव थुनांगो सेकेन्ड दाना बेयाव थुनांगो बेयाव थुनाय लोगो लोगो मबाइलाव माने बरा फैखायो बाय आरो सेल होननाय दाना बेयाव नै बि दङ बि माने बाय एस माने सेल बे बायाव थुबाय नोंथाङाबो गिदिर गिदिर फैखागोन बाय होननाय अपसना मबाइलाव मोजांसो मबाइलाव बांसिन मोजां ओमफ्राय नै नायदो बेयाव मोननै बुस्थु नोजोर होनांगो ओमफ्राय रेगुलारखौ थुनांगो ओमफ्राय बेयाव मोननै जिनिस दं इन्ट्राडे आरो डिलिभारि नोंथाङा लं टार्म दोनगोन नालाय माने लं टार्म माने मा सानसेनि बाराबानो लं टार्म आरोखि नैबे इन्ट्राडेखौ सेलेक्ट खालामोबा नोङो दिनै बायोबा दिनैनो नों फानफिननांगोन आरो नों फानथाराबाबो माने बियो हारसिंनो बे फानजानानै थागोन आरोखि ओंखायनो नोंथाङा सानसेनि बांद्राय गोबाव समनि थाखाय दोनगोन नालाय बे लं टार्माव गोलैबाय आरोखि साननै सानथाम मास मोननै मोनथाम बोसोरसे बोसोरनै 10 बोसोर 20 बोसोरनि थाखाय दोनगोन नालाय नै डिलिभारिखौ सेलेक्ट खालामनांगौ आरो ओमफ्राय बे क्वान्टिटि नों बेसेबां क्वान्टिटि लागोन 100टा क्वान्टिटि लागोन ना मोननै क्वान्टिटि लागोन मोनथाम मोनब्रै मोनबा नोंथांनि गोसो नोंथाङा जेसेबां फैसा दङ ओमफ्राय नैबे मार्केटआवनो थाबाय बेखौ मार्केटखौ सेलेक्ट खालामनांगौ मार्केटआवनो थाबाय आरोखि बियो ओमफ्राय नैखौ मार्केट थुनांगौ लिमिटआव थुनो नाङा नै क्वान्टिटिखौ सायख'ना बे मार्केटआव थुनांगौ ओमफ्राय नैबे रिभिउ बाय अर्डार बेयाव थुना होबानो जाबाय रिभिउ बाय अर्डाराव थुनाय लोगो लोगो नैबेयाव साबमिट अर्डार होननाय ओंखारगोन बे साबमिट अर्डाराव थुना होब्लानो बेयो बाय जाबाय आरोखि ओमफ्राय बे बाय जानाय लोगो लोगो नोंथाङा मुवा नुगोन बेखौ बबेयाव नुगोन नोंथांनि मबाइलाव एकदम रोखा रोखा गिदिर कम्पिउटार गिदिर नुवा बेयाव नैया अर्डार पजिशन हल्डिं होननाय मोनथाम जिनिस नै पजिशनाव नुगोन आरोखि बे पजिशनाव थुना नायबानो जाबाय बे पजिशनाव थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबेयाव ओंखारगोन आरोखि टाटा पावाराव नों जे बेसेबां स्टक बायखो बेसेबां लाब जाखो बेसेबां लकसन जाखो बेयाव देखायबाय थागोन आरोखि ओमफ्राय बियो गाबोन दस्रा जायगायाव नुजागोन बियो दिनै बायग्रो जाय दिनखालि नोङो बायगोन बे खालि बे नै पजिशनाव थागोन ओमफ्राय गाबोननिफ्राय बियो बे पजिशनाव गोमोरनानै नै हल्डिंआव थाफैगोन आरोखि जेरैबायदि आंनिया नै हल्डिंआव माखासे दं नैया आं बायना दोन्दों बेफोरखौ बेयाव नुदों दा आं बेसेबां प्रफिट जाना दङ नै प्रफिटखौ नायदो प्रफिटआ नैया नैबे 11,860 प्रफिट जानानै दङ बेयाव नुगोन नोंथांनियाबो बेयाव नुजाफैगोन आरोखि बेयाव फ्लाक्सुवेट जाबाय थागोन आरो लस जालाय लाब जालाय स' बेबायदि नोंथाङा बुजिबाय जानांगौ स' एकदम बेबायदिनो सेलेक्ट खालामनांगौ बाराद्राय गोथौ फान्डामेन्टेल एनालाइसिस खालामनांगौनि गोनांथि गैया समबो गैया नोंथाङा नङा होमबा आरो आंनि बे मोन 6टा स्ट्रेटेजियानो नोंथांखौ बाराद्राय माने बांद्राय गोथौआव हाबनानै फान्डामेन्टेल एनालाइसिस खालामाब्लाबो जानायनि मोनसे स्ट्रेटेजि आरोखि मोन 6टा नै मोन 5टा स्ट्रेटेजि आरोखि मोन 5टा स्ट्रेटेजि